32 नं हरिसिंगा कन्स्टिट्युएन्सिनि केन्डिडेट एबा बिजाथि सार एस सानजारां आगुनि एनडिबि आफादनि बारग' गाहाय नेहाथारि एनडिबिपि आफादनि बारग' गाहाय नेहाथारि सन्जय सरगियारि बे सारजों दान्दिसे सम फैबाय थानाय जि बिसायख'थि बे बिसायख'थिनि सोमोन्दै दान्दिसे सम मोगा-मोगि हाबाफारि लानानै जों सारनि सिगाङाव फैदों। गिबियावनो सारखौ गावनि सिनायथिखौ लाग्रोनो खावलायबाय। खुलुमबाय, आंनि मुङा सन्जय सरगियारि आरो आङो 36 नं हरिसिंगा कन्स्टिट्युएन्सिनि इउपिपिएल नि बिजाथि। नोंथाङा इउपिपिएल दलनिफ्राय सासे हरिसिंगा कन्स्टिट्युएन्सिनि बिजाथि हिसाबै टिकेट मोनबाय बा बिजाथि हिसाबै फसंजाबाय। बे हरिसिंगा समस्तियाव बा बियाबाव मा मावनो सानदों इयुनाव देरहानानै थाङोब्ला सारनिफ्राय मिथिनो लुबैबाय। जे 36 नं हरिसिंगा समस्तिया बिटिसिनि 40 समस्तिनि बयनिख्रुइबो गोग्लैसोनाय मोनसे समस्ति। खना खनस्ला आङो हाबजोब्बाय, आं नायबाय जे 15 बोसोर जि बिपिएफनि सरकारमोन आरो बे बिपिएफनि सरकारा 15 बोसोराव हरिसिंगा समस्तिखौ इनायनो गारसोना दोनदों, गोग्लैसोना दोनदों। लामा दालां नै बेफोरबायदि बानायनायाथ' खुब बुंनोनो नांला। बिनि अनगायैबो आरो जाबायदि डेभेलपमेन्ट खालामनांगौमोन नाथाय हायाखिसै। जाहोना जानो हागौ 36 नं हरिसिंगानि जि लामा दालां स्कुल आरो बेबायदिनो एग्रिकालसार सेक्टरफोराव अनेक गोग्लैसोनानै दं। आं बेफोरखौ नोजोर होदों। दा आंनि मावनो गोनां खामानिया जाहैबाय जे बिसेसकरि आङो आनइडुकेटेड जि प्रब्लेम सेंग्रा सिख्ला लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोना जि साख्रि बाख्रिनि जि प्रब्लेम जानानै दं, बेफोर प्रब्लेमखौ आङो सल्भ खालामनायनि मोनसे थिरांथा लागोन। साख्रि बाख्रिनि बेलायाव बिथांमोननो सा सुबिदा नै बिनि कारणे आङो होनो हागोन होननानै बुंनो हायो जे हरिसिंगा समस्तियाव नेशनेल इन्स्टिट्युट अफ टेक्न'लजि बेबायदि मोनसे गिदिर फसंथान आङो 36 नं हरिसिंगा समस्तियावनो गायसननायनि आखायाव लादों। आरो बेजों लोगोसे हरिसिंगा बहाय पलिटेकनिक आरो भकेसनेल ट्रेनिं इन्स्टिट्युट नै बेबायदि इन्स्टिट्युटबो गायसननायनि लाहार फाहार लादों। आरो बेजों लोगोसे कबिरालियाव स्पर्ट्स अथरिटि अफ इन्डिया बेबायदि फसंथान बेखौबो फसंनायनि लाहार फाहार आखायाव जिहेतु दङानोसै। दा बेखिनि समाव जेब्ला नेशनेल इन्स्टिट्युट अफ टेक्न'लजिया जेब्ला गायसनजागोन आरो बहाय एडमिनिस्ट्रेटिभ लेभेलाव लानानै केरानियानो जा, पियुनानो जा, चौकिदारानो जा, कुकमेनानो जा, जिखिजाया साखरि बहाय ओंखारगोन। आरो बेखिनि बेलायाव जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोना जथेस्थ' साख्रि बाख्रि मोनगोन। भकेसनेल इन्स्टिट्युट जाय बिथांमोना बेबायदि ट्रेनिंफोरखौ लानो हागोन, मोननो हागोन। आरो बिनिफ्राय बिथांमोना जोंहा जेराव रेलवे कच फेक्टरि बानायनाय मोनसे मेम'रेन्डाम अफ सेटेलमेन्टआव जों लाबोनो हादों जिहेतुके, आरो रेलवे कच फेक्टरि बानायनायाव जिहेतु भकेसनेल ट्रेनिं बा आइटिआइ सेक्टरखौ जिहेतु नांगौखाय आरो बिथांमोना बेबायदि इन्स्टिट्युटआवनो फरायनानै जाहाथे साख्रि बाख्रि मोननो हायो। दा जोंनि आखायाव बिटिआरआव 45 डिपार्टमेन्ट दं। दा 45 डिपार्टमेन्टआव गैया होनना बुंब्लाबो 5000 खालाय मोनसे डिपार्टमेन्टआव जुदि साख्रि ओंखारोब्ला अब्ला 45आव more than 50,000 नि जब बेबायदि ओंखारगोन। आरो नैथियाव जोङो नुनो मोनो जे जोंनि एग्रिकालसार सेक्टर, बे एग्रिकालसार सेक्टराव जोंनि फार्मार्स बिथांमोना खुब मोजां दाम दर बेबायदि मोननो हाया। दिनै नोंथांमोना मिथियो जे जोंनि उदालगुरि जिल्लायाव मार्केटिं बर्ड बेबायदि गैया। आरो बिनिखायनो गेजेराव फालांगिफोरा जायफोरखौ जोङो मा होनना बुङो बेखौ बेफारिफोरा गेजेर ससेयाव बिसोरो रां खामायनो अनेक बेबायदि सा सुबिदा मोनो। आरो जोंनि फार्मार्स जोंनि एग्रिकालसाराव जा बिथांमोना खामानि मावग्रा बिथांमोना बेबायदिनो दाम दर बेबायदि मोननो खुब थान। आरो मोनसे बाथ्राया जाहैबाय जोंहा एग्रिकालसार मार्केटिं सेन्टार बेबायदि गैया। आरो एग्रिकालसार मार्केटिं प्लेसबो जोंहा गैया। एग्रिकालसार मार्केटिं बर्ड आरो बेजों लोगोसे एग्रिकालसार मार्केटिं सेन्टारबो जाहाथे आङो मा होनना बुङो बहायनो हायो। स्पर्ट्समेननि बेलायाव
दे जोंनि ओनसोलाव अनेक बेबायदि टेलेन्टेड स्किल गोनां माने स्पर्ट्समेनफोर दं खिन्थु जों प्रमोट खालामनो रोङाखै दा जों बिनिखायनो नैबे 36 हरिसिङा समष्टि जिहेतु स्पर्ट्स अथरिटि अफ इन्डियाखौ गायसननाय जागोन आरो बिनिफ्रायनो जोङो अनेक यांगस्टार्स जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोनखौ माने ग्रुप गेम्सआनो जा एथलेटिक्सआनो जा बहाय जोङो बेबायदि मा होनना बुङो प्रमोट खालामनो हागोन जोंनि आइजो बिथांमोननि एम्पावारमेन्टनि खोथा दं दा बिनिखायनो प्रत्येकटा सेल्फ हेल्प ग्रुप UPPL दल हिसाबै 75,000 खालाय एकालिन रां बेबायदि होनायनि जोङो सिद्धान्त लादों आइजो माहारिनिफ्राय फालांगियाव दखान होनाय पान दखानानो जा दिनै साहा गलायानो जा मैगं बेफारियानो जा बिथांमोननो जोङो 25,000 रां बेबायदि माने फिनान्सियेल एसिस्टेन्स होनायनि जोङो सिद्धान्त लादों आरो बेजों लोगोसे उइभिं आरो बेबायदिनो माने टेलरिं बेबायदि स्किल बिथां माने एन्टारप्रेनार्सफोरखौबो जोङो आखायाव लादों मावनो जे इडुकेटेड आनएमप्लयमेन्ट प्रब्लेमखौ जोङो सल्भ खालामनायनि आरो नैथियाव एग्रिकालसार सेक्टरखौ बेस खालामनानै जों बोरैहाय माने डेभेलप खालामनो हायो मोनसे साइन्टिफिक मेथडजों जों बेखौबो नोजोर होदों आरो स्पर्ट्समेनफोरखौ जोङो मोनसे प्रमोट खालामनायनि बेबस्थाखौबो जों लागोन हरिसिंगा जिथु समष्टियाव सारा बिजाथि महरै गसंबाय दा सारना गावखौ देरहागोन बायदि बेसेबां माने आसाबादि आंनि समष्टियाव 58,000 टटेल भटार्स दं आरो बिनिनो 25,000 बर' भटार्स आरो बेखिनि बेलायाव 80% आं बर' भटार्स आं मोननो हागोन डिसिनि स्पिकार दा बिथांजों आरो बिथाङा सारनि थाखाय माबा फेक्टर जागोन नामा स्पिकारब्लाबो नाथाय जि माने समष्टि बासियाव जि डेभेलपमेन्ट खालामनांगौमोन आरो बिथांनि जि केरेक्टार जि बिहेभियर दिनै कमन मानसिफोरनि बा गुबुन मानसिफोरजों जेरैबायदि सोमोन्दो लाखिनो नांगौमोन बिथाङा बेखौ खालामबोआखै दिनै अनेक बेबायदि हरिसिङा समष्टिनि रायजो राजा बिथांमोना अभियोग लाबोदों जे मोजां बेबायदि खोथा बाथ्रा रायलाया माने दाबि धुमखि होनानै खोथाफोरखौ बुङो आरो अनसुंथाइ बेबायदि बिनो थांब्ला मालाबा 10 थाखा जि माने 20 थाखा बेबायदिल' माने हरो भिखारिफोर बायदि माने बेबहार खालामो बेबायदि होनानै अनेक माने अभियोग जिहेतु लाबोदों 36 हरिसिङा समष्टिनि रायजो राजा बिथांमोना दुखु मोनदों आरो बिनिखायनो सोलायनायखौ लुबैजादों कन्टेस्ट होनना बुंनाय लोगो लोगोनो त्रिदिप दैमारिजों दिनै जानाय नङा जायोब्ला रिन्जय बर' बा BJPजों माने जानायनि लामाखौ आङो नुनो मोनदों 36 नं हरिसिङा समष्टिनि रायजो राजा बिथांमोननिसिम आङो आखाइ खबजबनानै गुरै खावलायदों जे जाफोर हाबा जाफोर खामानि जाफोर जि मेम'रेन्डाम अफ सेटेलमेन्टआव जोङो लिरना लाबोबाय बेखौ जोङो इमप्लिमेन्ट खालामनायनि सार्थआव डेभेलपमेन्टनि सार्थआव सान्थिनि सार्थआव आरो गासैबो खनानिफ्राय जौगानायनि सार्थआव नोंथांमोना जाहाथे आंखौ भट होनानै नोंथांमोनखौ सिबिनो मोजां खाबु बेबायदि होयो नोंथांमोनखौ आङो खर' गंग्लायै आंनो UPPL दलनो ट्रेक्टरनि सुबियाव भट होनानै आंखौ देरहासार होगोन होननानै नोंथांमोननि खाथियाव आं गुरै खुलुमनाय थाबाय गोजोन्थों